माबायाव नैबे सनायगामिनि केम्पआव जि दिसबेन्द खालामबाय होननानै बिथांमोनहा दिख्लार खालामदों। बेवहाय बाहागो लाफैयाखैबो जानो हागौ। आं बेखौनो अनुमान खालामदों। जोंनि बिटिसिनि बिसायख'थिया गेजेराव दान मोनसेल', दा बिनि सिगाङावनो दिनै माखासे इउपिपिएलनि राजखान्थिया ससियेल मिडियाआव गोबां दोहौ फैदों, बेनि बागै मा फोरमायनो सानो नोंथाङा? राजनितिया सम सम मोनसे गोदान गोदान सिटुवेसन क्रियेट जानायनि सायावनो निर्भर खालामो। आरो दिनै इउपिपिएल पार्टि हिसाबै थांनाय बे 27 जानुवारिनि जि सुक्ति जाबाय, बिनि सिगाङाव इउपिपिएलखौ रावबो गनायामोन, रावबो मानसियाबो बेखौ रिकगनिसन होनो नागिरामोन। आरो इउपिपिएलनि जिखिनि एक्जिस्टिं मावथि सोद्रोमाफोर दं, बिथांमोना जोबोद नाजानानैबो इउपिपिएल सोद्रोमा बुथुमनानै लाबोनो हायाखैमोन। खिन्थु मा बुंगोन, एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव 27 जानुवारिखालि जि सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव आलादा मोनसे बार फैदों आरो बे बारा इउपिपिएलनि फारसे बारदों। आरो बेखायनो दिनै गुबुन गुबुन जाति जनगस्थिफ्रा जेसेबां हायो लैहोर लैहोरै इउपिपिएलाव जगदान खालामदों आरो बेफोरनो मोनसे इंगित होदों जे एबार बिटिआरनि जि इलेक्सन, बे इलेक्सना इन फेभार अफ इउपिपिएल आरो इउपिपिएला निसय सरकार दागोन। सरकार दानानै जि बिटिआर सुक्ति, बे सुक्तिनि गासैबो मोनथायफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होनायनो बिलाइनो होनायाव बिथांमोना दायथ' मोनगोन। सार, बे नै फैबाय थानाय इलेक्सना बिटिसि इलेक्सन ना बिटिआर इलेक्सन होननानै बुंनो सानो सारा? ओरैनो बिटिआरथ' जाथ'वाखै, खारन एग्रिमेन्ट मथे एरिया एक्सटेनसन जागोन, बाउन्डारि थि जागोन, बेनि उनावसो बिटिआर नामा जागोन। दा जिथु इलेक्सन जादों बे बिटिसि इलेक्सन हिसाबै जागोन। 40 कनस्टिटुवेन्सियावल'सो इलेक्सन जागोन, बे बिटिसिनि इलेक्सन। खिन्थु बेखौ साक्सेस जानो हायोबासो बिटिआरखौ साक्सेस खालामनो इजि जागोन। नङाबा बेखौ जायफ्रा सुक्ति खालामदों बिसोर पावाराव फैयालासिनो सोरबा गुबुन जायफ्रा थांनाय गोबाव बोसोर सोमावसारनायखौ हेंथा होबोबाय थादोंमोन, बिर'धिता खालामबोबाय थादों, बेबायदि मानसिफ्रा जुदि पावाराव फैयो होमब्लाहले बे बिटिआर सुक्तिनि जिखिनि प्रभिजन बेफोरखौ रायजोफ्रा मोनजानाय नङा। सार, बेखौ मावफुंनायाव सिगनेटरिफ्रा ज' जानायनि गोनांथिखौ सारा दङ होननानै सानो नामा? सिगनेटरिफ्राथ' ज' जानांगौमोन, खिन्थु गासैबो ज' जायोबासो साक्सेस जागोन बेबो नङा। खारन सिगनेटरिफोरनि गेजेराव सोरहा पाब्लिक पेज दं बेनि सायावसो निर्भर खालामगोन। आरो दिनै जों एनडि